गथ'फोरनि गेलेग्रा दं बेयावनो गाखोबावदोसो गोरलै गाखोनो फै डाबल बायो नामा इयो स्प्रिं Welcome back to my channel. Rumo thai boring montarnakai dini beraino fैदों. Kep होनथारनायखाय खारनोनो मोनथाराखैमोन. दिनैसो ओंखारदों बेरायनो फैदों दा मोनसे जायगायाव दा देखायबाय थानोसै आरो. ओइ नै खारबायसो. टिकेट दानग्राया ओरैजाय नै टिकेट दानैनो थांदों दा. Thank you. Mami, पैसा नहीं है मेरे पास अभी. ये थोड़ा ही तो है. टिकेट दाना फैनानै माने सिगां जों मोनथारसिगोन गेटखौ हाबग्राखौ नै खिसानिफ्राय दिनहरो दा बेयावनो हाबैगोन. टिकेट आइलाय. Julia bilang kasih. Kep जाबाय थानायखाय बारा मानसि जायाखैदां होमबाबो जों फैदों आरो. दा गेटखौ मोनहैथारसिगोन. गेटआव हाबहैनोसै. सोर मोनफैबाय नै गेटआ इखिजा एरै हाबनांगौ. गार्ड थाबावोसो टिकेट नायग्रा. दानसै सिलिखा खनलाबायदों. नै दा मोनफैनानै दंलाबायो गोदाव-सोरावसो मानसिफ्रानो गैया दिनै बारा केब होननायखाय बारा गारि खाराखै जों ओंखायनो मानसिफोर बारा गैया होमबाबो जों गोजा बेरायनोसै बिनदास ना. ओरैजायबो दं हाबलांग्रा ओरैबो जों दा ओइ दै नुहरनाया एसे थांग्रोसै. गेटनिफ्राय सिदा हाबबोनानै नै दा दै गग्रा एसे दै बुखारग्रा मोनसे डेक'रेसन दं बिराद मोजांखा. माबायदि हरावहाय लाइटफोरबो थायो. लाइटफोर थाबा बांसिन मोजां नुयो. ओमफ्राय दा मालाबा फैबा देखायनोसै आरो दा लाइटबो गैया सानाव फैबाय नालाय दैया माबायदि मोजांथार नै नायदो मोजां नुयो. हाबदोंमोन एक्चुअली बेयो चित्रलेखा पार्क तेजपुरनि बे बास स्टेन्डनि खाथियावनो दं. मालाबा फैबा हाबलांनो हागोन नोंसोरबो. ओमफ्राय नै चित्रलेखानि माबायाव नै बायखोन्दा नेचारफोर दं नै नायनो हागोन आरो माबायदि
मोजांखाना आरो बिनि सेरावनो गार्डेनबो दं फिसा फिसा बिबारफोर जा मोजांखा नायनोबा नै आरो दंबावो एसे बायखोन्दा नेरसोनफोरनो मोसानाय बायदिसिना दङ नै सिम्बलफोर एसे एसेल' नुयो हमनोनो हाया माबायदि नै बायखोन्दा नेरसोना फुख्रिफोराव आं खाथियाव नायनो ओमफ्राय ओइयाव भारतनि मेप दं बेखौ दा खाथियाव देखायनोसै गोजाननिफ्राय नाहरनो माबायदि नुहुरो ओमफ्राय जे मानसिफोर बेरायनो फैयो गोजान गोजाननिफ्राय दिनैथ' बारा मानसि गैया अब्लाबो सानैसो नायनो हागोन मानसिफोरखौ बेयाव दसे जिरायनोसैलाय ओमफ्राय अबे नामावा नङा बे फै जिरायनो थांसै जिरायथ'ला आरो देखायनोसै नोंसोरनो माबायदिमोन बुस्थुफोरा ओरैजाय टिउ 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 नै एसे दैखौ बोरै नुहरो एसे गोजाननिफोर फैनाय मानसिफोराबो नै फट' लालागासिनो बारा मानसि गैया दिनै दा जों सुइमिं पुलनि बाथ्रा बुंदोंमोन नायलाय सुइमिं पुला बेनो दहाय खोन्थानाया मोजां आरो दा दैफोरा रानना दं नालाय गथ'फोरसो माबा होयो आरो बेयाव सस आरो देलाव मोनसे सुइमिं कमप्लेक्स नै माबानो जुथा मोजां गाननो जासै आरो दैया नै बिदि नुयो ओमफ्राय सेनफोरजों दुद्रुबोलायलायनाय माबा दं केव बेनि खाथियावनो फुख्रियाबो नै दा फुख्रियाव नाव गाखोनो हायोबा नाव गाखोना देखायनोसै ओमफ्राय माबा दं एर'प्लेनबो दंलायलायो बेखौबो देखायनोसै खाथियावनो माबायदि फोरबायदिनो नै पिक्सार दं माबा पिक्सार मा होनो हनुमानबो दं खर' मा मानि दं हयग्रिब नामा हयग्रिबनि कुम्भकर्णनि खर'आ नै बिदि कुम्भकर्ण ओमफ्राय नैबे पुतनानो सोरबा आं सिनाया रामायण महाभारतनि काहानि बेफोरो हिर' Juliau जिरायनो फर्सनो मा मा दङ नायनानै नायना लादो फार्स्ट एयारप्लेन मोननो बियो इन्डियान एयारक्राफ्ट 1996 गाखोनो हानायबा मोजां जागौमोन ना गाखोनो हानाय बोरै नो एडमिसन होनाय तो एयारप्लेननि बाथ्रा बुंनाय नै फाइटार जेटसो अरिजिनेलिखौ फाइटिंआव इउज खालामो नै खाथियावथ' गोदो नुफेराखैमोन नालाय बेखौनो नायनानै गोजोनसिगोन आरो इन्डियानि एयारक्राफ्ट बिदि दुद्रुग्रा दं गथा दुद्रुसिगोन खिसा गाबानो जाबाय गथा गोलैबाय नै Dindola गेलेग्रा गथ'फोरनि दिन्दलाव गेलेग्रा दं गेलेनो मोजां जादों
udah bilang geli ini kok jadi hari geli namun baik मोजांनो हाजोनिफ्राय गोलैनाय दैजों फिसालाखौ थुखैदों बिमाया आंनि दख'ना गानलायलायनो ओमफ्राय र' खोन्थानाय भारतनि नेबाय नै दहाय जे होनदोंमोन ना नाव गाखोनो हायो होननानै नै टिकेट दानग्राया बैयाव दानो होमबाबो जों दिनै गाखोथ'ला नावआवहाय दिनै बेयावनो गाखोयो नाव मालायफोर गाखोनायखौ देखायनो हागौमोन एसे गाखोगासिनो मालायनो Ada gaखोथ'ला अब्लाबो टाइम गैला नालाय मालाबा फैबा देखायनोसै नाव गाखोनायखौ जुले नेक्स्ट टाइम फैबा जों बेयावहाय नाव गाखोनानै देखायनोसै आरो दिनै देखायथ'ला ओमफ्राय आरो ओरैजाय बै नै दै खारग्रा दं बेयावहाय हरावहाय जा फ्लिक फ्लाक जायो बेखौबो मालाबा हराव फैनानै देखायनोसै दिनै देखायथ'ला दा बारा मोनायाखैमोन ओमफ्राय आरो दिनै मोसालाय बेखौनो थांनोसै थांनो नागिरबाय नै गिदिंजोबनानै बेयावनो फोजोबसै बाय बाय ओमफ्राय आरो आंनि फेसबुक पेजखौबो लाइक खालामनो दाबाव आरो इन्स्टाग्रामावबो थांनानै फल' खालाम नेक्स्ट भिडिअ'आव मोनफिनसिगोन नै दहायनि आंकोलखौ नै टिकेट नायग्रा आंकोल बाय बाय